मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैथों बिथांनि जि सिमां बिथांनि जि साननाय हनाय हारि दानायनि बाथ्राफोराबो दिनै मोगथाङाव महर मोननांगौ बेखौ जों अराय सम हास्थायो। बिथांमोनखौ मान होनानै दिनै मुंख्लं सान फालिनाय बे हाबाफारियाव बाहागो लानानै आङो एनडिबिनि गिबि मुंख्लं बि बांबुरगोराजों लोगोसे गासिबो मुंख्लंनिसिम आंनि गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरबाय। लोगोसे जोंनि जाय मुंख्लं बिथांमोननि आंगोनि न'खरनि साफ्रोमबो सोद्रोमाफोर जाय दिनै थांनानै दङ बिथांमोननोबो आङो आंनि गोसो गोरबोनि अनसायनायखौ बावहरबाय। आङो अबंलावरिनि खाथियाव आरज गाबदों साफ्रोमबो मुंख्लंआ सोरगोआव अराय सम आलो गोजोनै थानो हाथों। अबंलावरिया बिथांमोनखौ अराय सम सोरगोआव मोजां जायगा होनानै अराय सम थानो थाखाय खाबु होथों आरो बिथांमोननि जि आद्रा थालांनाय सिमांफोर बेफोरखौ मोगथाङाव महर होनो थाखाय बिथांमोना आथिखालनि बर' माहारिनि दैदेनगिरिफोरखौ लोगोसे बर' माहारिनि जानानै खामानि मावग्रा गासैखौबो बोर सारस्रि हरबाय थाथों आं बिनि थाखाय आरज गाबो। लोगोसे बिथांमोननि गोमोरलांनायाव बिथांमोननि न'खरा जोबोद खस्थ' मोननांदों। दा बे गासैबो न'खरा दिनै जाहाथे आलो गोजोनै संसार जानो हायो बिथांमोननि थालांनाय जिफोर न'खरनि सोद्रोमाफोर बे गासैबो आलो गोजोनै संसार जानो हायो बेवहायबो आङो अबंलावरि खाथियाव आं आरज गाबो। दा मानगोनां रायजोफोर दिनैनि हाबाफारियाव बाहागो लादों बारग' एनडिबिनि दैदेनगिरि लोगोसे आथिखालाव जोंनि सरकारनि डिपुटि चिफ आरो उदालगुरिनि एमएलए गबिन्द बसुमतारी बिथां, दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथां, बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथां, बेजों लोगोसे बाहागो लानो हादों जोंनि इएम बिथांमोन, एमसिएलए बिथांमोन, एमएलए बिथांमोन आरो बर'नि माखासे गागि लिरगिरि सानसुमै माखासे गेदेमा बिथांमोना बाहागो लादों। एनडिबिनि गुबुन गुबुन बिबान लानानै सोमावसारनायाव बाहागो लाबोनाय लिडारफोर मेम्बारफोर सोद्रोमाफोर बिथांमोनाबो बाहागो लादों। आं बिथांमोननोबो आंनि गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायखौ आङो बावहरदों आरो लोगोसे काजियामाटी ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोर लाइमोनफोर आइमोन बिब' बिनानावमोन लोगोसे बिदा फंबायमोन गासैनोबो आङो गोसो गोरबोनि अनसायनायखौ बावदों। আজিৰ এই বিশেষ অনুষ্ঠানত এনডিবিৰ যি মাৰ্টিয়াৰ ডে শ্বহীদ দিৱস ইয়াত উপস্থিত হোৱা আমাৰ বিভিন্ন দলৰ নেতৃবৃন্দ শ্ৰদ্ধাৰ বুদ্ধিজীৱীসকল জ্যেষ্ঠসকল দাদা ভাইসকল বাইদেউসকল ভনীসকল সকলো ৰাইজলৈ মই শ্ৰদ্ধা জনাইছোঁ আৰু আজি আপোনালোকে এটা ঐতিহাসিক সংগ্ৰামৰ এটা বিশেষ দিনত আপোনালোকে আহি সকলো উপস্থিত হোৱাৰ কাৰণে মই ধন্যবাদ জনাইছোঁ। आङो बारा गोलाव बाथ्रा बुंनो सानाखै। जारिमिननि बागै जोंहा आगोलनि बुंथिगिरि बिथांमोना बुंलांबाय मुलुगाव थांना थानो थाखाय जाय माहारिफ्रा हास्थायदों मुलुगाव जाय माहारिफ्रा गावनि सिनायथि गावनि थामोनथा गावनि राव थुनलाइ हारिमुखौ लानानै मोनसे गोथां हारि महरै थांनानै थानो हास्थायो सिमां नुयो बे हारियानो सोमावसारो। जाय हारिया सोमावसारनो गोरों जाय हारिया गांनाय उखैनायखौ गुबुननि सिगाङाव बुंनानै लानो गोरों जाय हारिया गावखौ रैखाथि खालामनो थाखाय जांख्रिखांनो आरो सेक्रिफाइस खालामनो गोरों बे हारियासो मुलुगाव थांनानै थायो। दा बेफोरनि गेजेराव बर' माहारियाबो मोनसे माहारि। एसे आगोलाव जोंनि सासे फंबाया मेथाइ खनलांदों जोबोद मोजां जादों मेथाइया आरो बिथांनि मेथाइयाव बुंदों जे अखाफोर हाथरखिफोर बायदि बर' हारियाबो मोनसे मा होनो सांग्रां हारि होननानै बिथाङा बुंदों। दा नैबे समाव आं बेखौनो सानो जे थांनाय 30-40 बोसोराव बर' हारिया ओरैबायदि जारिमिन सोरजिबाय जि जारिमिनखौ गुबुन हारिफ्रा 100-102 बोसोराव सोरजियो। 100-102 बोसोराव सोरजिनाय जारिमिनखौ बर' माहारिया 30-40 बोसोरावनो सोरजिबाय। जों बयबो मिथिगौ
मोनसे समाव जोंहा गावहा राजा दङमोन रायजो दङमोन होननानै जों जारिमिनाव फरायनो मोन्दों जेब्ला ब्रिटिश फैबाय ब्रिटिशनि आयेनजों जोंनि रायजोआ गोमाजाबाय बिनि उनाव दान्दिसे समनि थाखाय जोंनि माहारिनि मानसिफ्रा एसे गोदोनानै थानाय बायदि जाबाय नाथाय बे थासारिखौ नेवसिनानै जोंनि सानसुमैफ्रा बै समावनो फिन जाखांफिनबाय जांख्रिखांबाय सोरां मोनबाय आरो बेजोंनो मोनसे सोमावसारनानै खम समनि गेजेरावनो जिरायनाय गैयाजासे नांगौबा जिउ होनानै थै होनानैब्लाबो जोङो जोंनि हालामाव जेराव जोङो रायजो जादों बे जारिमिनारि ओनसोलखौ जों गावनि आखायाव लाबोफिननो थाखाय दासिम गासै 5,000 सुबुंनि आत्म बलिदाननि गेजेरजों BSc BTC आरो BTR मोननो हाबाय दिनैनि समाव जोङो आलादा रायजो मोनाखैब्लाबो जि मोननो हादों आरो बेखौ मोननो थाखाय जिखिनि सोमावसारदों जेरैबायदि हाबा मावदों भारत बायदि बेसेबा सुबुं अनजिमा थानाय मोनसे हादोराव जोंहा नांगौ बायदि मालाबा MLA थाया नांगौ बायदि MP थाया नांगौ बायदि पलिसि मेकिं जेरावनोखि थांखि लायो बिथांखि लायो दिल्ली दिसपुराव मानसि थायाब्लाबो जुजिनानैनो नांनानैनो दिनै जोंनि हारिखौ जेरैखि जाया जों गायसननायल' नङा सा सानजा भारतआव ट्राइबेल माहारिनि गेजेराव बयनिसिमबो गोख्रोंसिन हारि महरै दिनै जोङो गावखौनो फसंनो हाबाय दा बेवहाय जोंनि गोबां सेक्रिफाइस दङ दिनै जोङो साफा सानै दैदेनगिरिया माखासे खोथाफोरखौ बुंबाल' जानाय नङा मानोना थांनाय 40-50 बोसोराव गोबां जोंनि सेक्रिफाइस जाबोदों आरो बे समाव जोङो बर' थुनलाइ आफादनिफ्राय लानानै गुरुदेव कालीचरण ब्रह्मआ बै समाव साइमन कमिसननो मेम'रेन्डाम गथायनायनिफ्राय लानानै 1952 मायथाइयाव बर' थुनलाइ आफाद जोनोम जानाय 1967 मायथाइयाव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो PTCA जोनोम जानायनिफ्राय लानानै जोङो नायोबा रोमै रोमै नुहुरो जे जोंनि सुथुर हान्जाया जोबोद गोख्रोंमोन सरकारानो जोंनि सुथुरमोन जोंखौ खुंगिरिफ्रा जोंनि सुथुरमोन नाथाय बिथांमोननि गोहोखौ बिथांमोननि सिगि सग' खालामनायखौ बिथांमोननि जोंनि सायाव साप्रेस अप्रेस खालामनायखौ नेवसिनानै दिनै जोङो बे लामाखौ हान्थिनानै नैबे अबस्थायाव फैनो हाबाय दा नंखायनो मुंख्लंफोरा जोंनि हारिनि थाखाय थुलुंगा जोङो बिथांमोनखौ मालाबाबो बावलांनो मोननाय नङा जोंनि मुंख्लंफोरानो जोंनि हारिनि थाखाय इयुन जोलैनि थाखाय आरो हारि दानायनि जारिमिनाव बयनिख्रुइ बांसिन सेक्रिफाइस खालामदों होनब्ला जोंनि मुंख्लंफ्रानो बिथांमोनाबो गावबा गाव न' दङमोन न'आव बिथांमोनाबो मोजां फेमिलि बिथांमोना बिदा फंबाय बिब' बिनानाव अनलायनानै रायजो जागौमोन नाथाय बिथांमोना दिनै हारिनि थाखाय गावखौ बावसोमनायनि थाखाय हारिया दिनै गोथां हारि महरै जोङो थांनानै थानो हाबाय नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेनो मानगोनां रायजो राजा नोंथांमोन मोनसे गणतान्त्रिक हादोराव जोङो गोबां हान्जा थायो गोबां आफाद थायो बे गणतान्त्रिक हादोरावबो जोङो खौसे जानो एखम्बा नांगौ समाव जानो रोंदों नाथाय बे खौसेया गोजोर जानो हायैनि थाखाय एखम्बा जानांगौ हाबाफारिफ्राबो जानानै फैयाखै मानोना जोंनि हादोराव जि राजखान्थि सोलियो बे राजखान्थिया सोरबा हारिया उन्दै हारि होननानै बेखौ अननांगौ सोरबा हारिनि सुबुं अनजिमाया जोबोद खमथार बिथांमोनखौ अननांगौ होननाय बे राजखान्थियाव जेबो गैया बे राजखान्थियाव जायहानो गोहो दङ जायहानो बिजाथि दङ जायहानो रिप्रेजेन्टेटिभ दङ जाय मोजाङै बुद्धि बाहायनानै मेलेम बाहायनानै खामानि मावनो रोंगौ बेसो दिनै सारभाइभ जायो दा नंखायनो जोङो थांनाय 2020 मायथाइयाव जोंनि NDPनि बिदा फंबायफोर एबसुनि माखासे जोंनि बिदा फंबाय गासैबो जोंनि माहारिनि मानसिफोरजों सावरायनानै 2020 मायथाइयाव जोङो गोरोबथा खालामदों आरो बे गोरोबथाखौ लानानै जोंनि हारिनि गेजेरावनो गोबाङानो गोबां उल्टां फाल्टां खोथाफोर बुंदों नाथाय उनथिं नायहरोबा नुगोन जिफोर गोरोबथाखौ जों खालामदों बे गोरोबथाखौ मोनसेखौबो जों दाबियाखैमोन मोनसेखौबो जों हास्थायाखैमोन आलादा रायजो बिनानै BSc मोनबाय आलादा रायजो बिनानै BTC मोनबाय आलादा रायजो बिनानै दिनै BTR मोनबाय नाथाय जोंनि जि थांखि बे थांखिखौ बर' हारिया मालाबाबो नागाराखै आं जोबोद मोजां मोनदों गुबुन हारिफ्रा 30-40 बोसोराव सुक्ति खालामदों बिथांमोननि एकटा इमप्लिमेन्ट जायाखै आरो बिथांमोना दिनै नेनानै थादों गोबां नांगौ बायदि सोमावसारनोबो हायाखै नाथाय जोंनि हारिया बहाबा फासयनांगौबा फासयदों बारा सम नेनानै थायाखै नाथाय आवगायनांगौखौबो जोङो नेनानै थायाखै जेराव आवगायनांगौ बेयाव आवगायदों आं दिनैबो नोंथांमोननि
सिगाङाव गसंनानै मुंख्लंफोरनि खोथाखौ दिनै मान होनानै बुंनो सानो जों दिनै राजखान्थियाव फैदोंब्लाबो जोंनि थाखाय हारिनि खामानि मावनांगौब्ला राजखान्थिखौ नागारनांगौआ 1 मिनिटनिबो बाथ्रा नङा जों एनि टाइम रेडि जानानै थायो मानोना जोङो उन्दै समाव हाफेन गाननायनिफ्राय गुदि फरायसालियाव थांजेननायनिफ्राय जोंनि जोलैया माबा मोनसे नुदोंबा जों नुदों हारिनि थाखाय सोमावसारनाय हारिखौ फोथांनानै लाखिनांगौनि थाखाय सोमावसारनाय हारिनि थाखाय सेक्रिफाइस जोंनि लेखा सोलोंनाय जोंनि रांखान्थि गासैखौबो मोनसे समाव जोङो नागारनानै मोनसेल' खामानियाव गोसो होनांजा गोनां जादोंमोन बेनि थाखाय राजखान्थि गोहोखौ मोननो थाखाय दा नंखायनो जिखिनि राजखान्थि गोहोखौ मोनबाय बेखौ जोङो मोजाङै बाहायनांगोन आगोलावबो जोंनिया सरकार दङमोन बै समाव बिथांमोना मा सानदोंमोन मा सानाखै नोंथांमोना नुदों दिनै जोंनि सरकार फैनायनि समाव जि सिमांखौ एनडिबिआ नुदोंमोन जि सिमांखौ एबसुआ नुदोंमोन जि सिमांखौ बिएलटिआ नुदोंमोन सोमावसारनाय समाव बेखौ मोगथां महर होनो थाखाय जों मोनफ्रोमबो बिथिंखौ सानै सानै खामानि मावदों जोंनि सबसे गिबिसिन थांखियानो जाबाय बिटिआर गोरोबथाया जेरैखि जाया इमप्लिमेन्ट जानांगौ सानजाहा जोंहा सिमाया अरनांगौ गामिया हाबनांगौ सनितपुराव दिनै फरेस्ट ओनसोलाव हानि मोनथायखौ मोननांगौ बे खामानिफोरखौ मोनसेनि उनाव मोनसे जोङो मावफुंनो हादों दिनैनि समाव नुदों जे सानजाहा गामिया हाबहांबाय नाथाय सोरबा बुङो गामिया गाबोननो हाबजोबनांगौ दिनैनो हाबजोबनांगौ नाथाय रायजो राजा नोंथांमोनाबो मिथिगौ अरुणाचल दाजानाया 30 बोसोर 40 बोसोर बारबाय दिनैसिमबो अरुणाचलनि सिमाया दाबो थिग जायाखै मेघालय दाजानाया 40 बा 40 बोसोरसो जाबाय दिनैबो मेघालय आसामनि सिमाया थिग जायाखै दा नंखायनो जों सम होनांगोन जोंनो नांगोन बे हालामा जोंनिनो मोनसे समाव बान राजाया बेवहाय रायजो खुंदोंमोन आरो जों मिथिगौ बान राजाया जोंनिनो राजामोन आरो बे हिसाबै बे सारा हालामाव जोंहा बे हालामखौ मोननो हानायनि जुक्ति दङ बिनि थाखायनो जोङो मेलेमजों जोङो जि समाव माने जि बोलोजों नांनांगौ नांबाय जि समाव जुजिनांगौ जुजिबाय नैबे समा मेलेमजों खामानि मावनायनि सम नंखायनो दिनै आङो दुलाराय बर' फरायसा आफादखौ बाख्नायगोन दिनै एनडिबिआ सिलाय लानानै हाग्रायाव गैला बिथांमोना दिनै मोनसे गोरोबथा खालामनानै गावनि खामानिखौ फोजोबथ'नानै दिनै न'आव फैबाय आरो राजखान्थि भाबे सामाजिक भाबे खामानि मावनो दायित्व लाबाय नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा बर' थुनलाइ आफादा माब्लाबाबो जोबनाय आफाद नङा बे माहारिनि मानसिफोरखौ लानानै जोंनि आल्टिमेट गलाव सहैयागौमानि बे लामा हान्थिलांबाय थानांगोन आरो दिनै बिथांमोना आगोलनिफ्राय आरो गोख्रोंसिनै भारत सरकारजों सावरायनाय नांगौ समाव बिथांमोनखौ नारसिननाय जोंनि एकर्डनि दफा मोनफ्रोमबो इमप्लिमेन्ट जानाय बिनि सायाव बिथांमोना खामानि मावगासिनो दङ मैया बिथांमोना जि सावरायदों भारतनि होम सेक्रेटारिजों आसामनि चिफ सेक्रेटारि गासैबो अफिसारफोरजों बियो जोबोद मोनसे मोजां फिथाइ थायगोन होननानै आङो मिजिंथिदों दिनै जोंनि आखायाव जि खामानि दङ केस उइथड्र खालामनाय जि केसफ्रा हाइनियास क्राइम नङामोन बेखौ उइथड्र खालामनाय जाबाय माखासे इसेल'सल' केस दंबावो बेवहाय जोंहा एनडिबिनि माखासे दैदेनगिरिफोर दानसोरां बिथांमोना मोनसे गिदिर टीम जानानै बिथांमोना हर सान खामानि मावगासिनो दङ दा नंखायनो सोरबा वारेन्ट फैयो मालाबा केसनि बायदिसिना मिथिस्लाबैयाव सोरनियावबा नटिस फैयो बेखौ लानानै ससियेल मिडियायाव गोबां खोथा बुङो बियो जाखागोन मानोना एनडिबिनि बै समाव माखासे एफआइआर होनो हानाय केसा सोरनिया जादों सोरनिया जायाखै बै थासारियानो मोनसे बोरैबा थासारिमोन नाथाय बियो दिनै अर्गेनाइज जाबोगासिनो दङ जिखिनि हाइनेस क्राइम दङ बिनि गेजेरावबो केसनि नेचारखौ नायनानै माखासे केसखौ फोजोबनो थाखाय आसामनि चिफ मिनिस्टार बिथांजों रायलायनाय जादों बिनिफ्राय बयनिख्रुइ देरसिन केस जाय एनआइएनि केस दङ दिनै बिथांमोना सुप्रिम कर्टआव दिनै केसखौ आपिल खालामदों नाथाय बेवहाय जोङो थोंजोङै मदद होगासिनो दङ दा मानगोनां रायजोफोर सोरबा साननो हानाय जे बुंदोंबो माखासेया जेलाव माखासेया सरकार सालायदों बे बोरै जानो हागौ होननानै बै समाव जि समाव एकर्ड जादों बिनि समावनो माखासे कनभिक्सना फैखाबायमोन जेरावनोखि जुडिशियारि आरो एक्जिकिउटिभ बे मोननैनि गेजेराव बबेनि रला मा बेखौ बयबो मिथिगौ दा नंखायनो दिनै बेखौ जेरैखि जाया फोजोबनो थाखाय जोंबो नारा नाथा नाजागासिनो दङ जों लुबैयो मानगोनां रन्जन दैमारि बिथाङा उदां अख्राङाव फैथों बिथांनि जि सिमां
बिथांनि जे साननाय हनाय हारि दानायनि बाथ्राफोराबो दिनै मोगथाङाव महर मोननांगौ बेखौ जों अराय सम हास्थायो दा ओंखायनो जोंनि सरकाराबो बे केसखौ फोजोबनो थाखाय जों प्रायोरिटियाव लानानै भारत सरकार आसाम सरकारजों जों सावरायगासिनो दङ आरो जोङो नारसिनलांबाय थागोन जायफ्रा दिनै भुटाननि जेलाव दङ बिथांमोनजोंबो सावरायबाय थानाय जादों आरो आं मैया खौरां मोनदों जे भुटाननि जेलाव थानायफोरखौ भुटान सरकारा माखासे कनसिडार खालामगासिनो दङ आरो बिथांमोनखौबो जोङो थाबैनो लाफिनो हागोन होननानै आङो मिजिंथिदों बारा गोबावनि बाथ्रा नङा जायफ्रा दिनै रिहेबिलिटेसनाव एसे बाखि दंबावो 670 होननानै खोनादों दा बे 670आ अलरेडि फैसाया बिथांमोननिया सेंसन जाखाबाय थांनाय मासावनो आरो खम समनि गेजेरावनो बियो जोबसिगोन मुंख्लंफोरनि बेलायाव जोंनि लिस्ट बानायनाया माखासे गोनो गोथो जादों मानोना बै समाव सोरबा बुथार जादों एफआईआर होनो हायाखै पस्टमर्टेम खालामनो हायाखै बै गासैखौबो लानानै माखासे गोनो गोथो जादों नाथाय लासैनो बेबो मोनसे अर्गेनाइज फर्माव फैगासिनो दङ अथेन्टिकेट जागासिनो दङ दा ओंखायनो रायजोफोर बे खामानिया जोबगोन मोनसे समाव जोङो एकर्डनि बायदियै माखासे फसंथान गायसननायनि हाबाफारिखौ मावगासिनो दङ जोंनि सिमांमोन जों आईएएस अफिसार नांगौ डाक्टार इन्जिनियार नांगौ आरो दिनै नोंथांमोना नुबाय जे जोङो बोसोरफ्रामबो 50 फरायसाखौ मेडिकेलाव 50 फरायसाखौ इन्जिनियारिंआव 50 फरायसाखौ यूपीएससी आरो 50 फरायसाखौ जोङो एसीएस नि थाखाय जोङो एपीएससी नि थाखाय सरकारि खरसाव जों प्रिपेयार खालामगासिनो दङ आं नुनानै गोजोननाय मोनदों देग्लाय बोसोरसेयाव जोंनि सुपार 50 ल' नङा सारा हिसाब खालामनानै फरायसा आफादा बरनदों 50 निख्रुइ बांसिन फरायसाफ्रा खेबसेयावनो नीट पास खालामनानै देग्लाय मेडिकेल एडमिशन मोननो थांगासिनो दङ खेबसेयावनो 50 सासे सानै नङा आरो जोंनि सुपार 50 निफ्राय 48 जन आउट अफ 50 48 जना नीट पास खालामदों इन्जिनियारिंआव थांनाय खेबसेयावबो 50 नि गेजेराव 34 देग्लाय बोसोरावबो 50 नि गेजेराव 44 साया 44 साया दिनै जेडबल बिथांमोना माखासेया क्लियार खालामदों आरो माखासेया इन्जिनियारिं कलेजनि एनआईटी फोरनि थाखाय क्वालिफाइड खालामदों दिनै जोंनि गेजेराव स्पर्ट्सआव जोङो गोबां दावगालांबाय गामि ओनसोलनि न'बां लुनायनिफ्राय लानानै लाइभलिहुड मिशननिफ्राय लानानै गोबां खामानिफोरखौ जों आखायाव होदों जाहाथे जोङो जौगालांनो हायो दिनै एनडिबिनि जायफ्रा साख्रि बाख्रि मोननाय नङा बिथांमोननो फिन रोदोमखां मोनसे बिथांखि लानानै माखासे कोअपारेटिव ससाइटि दानाय बायदिसिना हाबाफारिफोरखौ जोङो मावदों आरो अलरेडि जोंनि सरकारनिफ्राय 3 करोड़ होनाय जाबाय आरो 2 करोड़ रां होबावनानै जोंनि एनडिबिल' नङा माखासे लाइमोनफ्राबो लोगो जानानै कोअपारेटिव ससाइटि दानानै जाहाथे रांखान्थियाव जौगालांनो हायो बे बिथिंखौ नोजोर होनाय जादों बिटिआर गोरोबथा बायदियैनो गंजि फरायसालिया प्रभिन्सियलाइज जाबाय आरो माखासे कलेजा आरो माखासे कलेज स्कुलफोरखौ प्रभिन्सियलाइज खालामनो थांगासिनो दङ उदालगुरियाव बेसेबा गिदिर मोनसे स्पर्ट्स एकाडेमि जानो थांगासिनो दङ मानगोनां रायजो राजा नोंथांमोन दा दिनैनि समाव जोंनि जिल्लाया मोनबा जाबाय गामि सोसनजोबनायनि उनाव आरो बे जिल्लाया हयथ' गासै गं 6 जागोन बेखौ जोङो मिजिंथिनानै खामानि मावगासिनो दङ दा ओंखायनो गोनो गोथो जानांगौ गैया हारिया जेरैबायदि मोनसे गोथों लामाजों फैदों बे गोथों लामाजोंनो थांगोन नाथाय दिनैनि समाव सोरबा आन्दायनाय बायदि गुबुनाव गाब्रहैनो नागिरदों जि हारिया एसेबां थगाय जाबोबाय मोनसे समाव सोबख' जाबोबाय बायदिसिना गिदिर नाफ्रा उन्दै नाखौ मन'ना नागिरनाय बायदि थासारिफोरखौ नुबोबाय दिनै साफा सानै मानसिफ्रा हारिनि सेक्रिफाइस हारिनि माखासे बै समनि जि खास्रि बिस्रि थासारि बेखौ थाबैनो बावनानै गावनि आरामनि थाखाय गावनि मोजांनि थाखाय गुबुन लामाजों थांनो नागिरनायखौ नुनो मोनदों दा ओंखायनो रायजोफोर दिनैबो जोंनि मावनांगौ खामानिया जोबाखै जों बयबो मावगासिनो दङ आरो बेखौ मावलांबाय थानांगोन जोंनि फरायसालिफोर लामा सामा जोंनि न'खरफ्रा रांखान्थि जौगानाय हारिमुनि बिथिङाव जौगानाय बे गुबुन बिथिंफोरखौ जोङो नोजोर होनानै खामानि मावगासिनो दङ दिनै जोंनि हारिमुवा गोमालांनो नागिरनायखौ लानानै सोरबा गियो बेखौ नोजोर बोनानै जोंनि सरकारनिफ्राय 2 कोटि रां गारनानै जोङो जोंनि गासै 13 जोंनि दखना आर'नाइ बायदिसिनाफोरखौ जीआई टेगिं खालामनाय जाबाय आरो भारत हादोराव दा दखना होननानै सोरबा नायगिरोबा गुगोलाव बेखौ नुगोन जे बे बर' माहारिनि सेरजा होननानै सोरबा नायोबा बेखौ नुगोन जे बियो बर' माहारिनि सिफुं होननानै सोरबा नायगिरोबा नुगोन बियो बर' माहारिनि दा जोंनि हारिखौ इन्टारनेशनेल लेभेलाव लांनो थाखाय माखासे खामानि जागासिनो दङ
दा बे बिथिङाव आं गोलाव सम बुंनो सानाखिसै आं बयखौबो साबायखर बावदों काजियामाटी ओनसोलाव मुंख्लं सान फालिनायखौ आङो जोबोद मोजां मोनदों बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा जथेस्थ सेक्रिफाइस दङ बै समाव जोबोद खस्थ मोननांदों पुलिस मिलिटारिजोंबो खस्थ मोननांदों गुबुन हारिजों दाङाबाजियावबो खस्थ मोननांदों नाथाय दिनै बे थासारिया जोबबाय मोनसे मोजां थासारि फैबाय दा बे थासारिखौ लानानै जोंनि आद्रा थानाय खामानिफोरखौ जोङो बयबो मावनो थाखाय जानजि खाफ्रादो रायजोफोर এই সময়ত মই ধন্যবাদ দিবলৈ বিচাৰিছো যে অকল বড়ো সকল নহয় বিভিন্ন জাতি জনগোষ্ঠীয়ে বড়ো সংগ্ৰামত সহায় কৰি আহিছে আৰু সেই কাৰণে আজি বহুত অবহেলিত এটা অঞ্চল যি অঞ্চলটো এটা সময়ত অবহেলা কৰি থোৱা হৈছিল এই ব্ৰহ্মপুত্ৰ উত্তৰ পাৰৰ ভূটান পাহাৰৰ ওচৰে পাজৰে এই অঞ্চলবিলাক বিএসসি বিটিসি আৰু বিটিআৰ হোৱাৰ পিছত আজি সেই অঞ্চলটো লাহে লাহে উন্নয়নৰ পথত আগবাঢ়িছে